खुलुमबाय। मिडियानि नुजाफैनाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। जों दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय मोनसे बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। बिथां गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिनो मानगोनां आफादगिरि डक्टर अजित बर' बिथां दङ आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म गुरुदेव पाब्लिकेसन बर्डनि नेहाथारि जतिन्द्र बसुमतारी बिथां दङ। जोंनि प्रेस मिटनि थांखिया बेनो जे मैया दाख्लैहाय जे आसाम केबिनेटआव रुपसिनि बिरखां गाथोनखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि नामै नामाकरन खालामनाय, गुरुदेवनि नाम दोननानै जे केबिनेट पास खालामबाय, केबिनेटआव सिद्धान्त लाबाय, बेखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जोङो गोसो गोरबोजों जों बरायो आरो बिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर होनाय जायो आरो बिथांखौ जों मान होनाय जायो बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय। लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' मानव गेदेरनिसिमबो जों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जायो आरो लोगोसे मानगोनां केबिनेट मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म मानव गेदेर बिथांनिसिमबो बे हाबा जाफुंनायनि थाखाय जों रोजा रोजा गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय बिथांनिसिम साबायखर आरो बिथांखौ जों मान जासियो। लोगोसे जेसेबां केबिनेट मन्थ्रि दं आसामाव बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर आरो मान होनाय जायो। जे मानगोनां नोंथांमोन आरो बिनिफ्रायनो जों मिजिंथिबावो जे बे केबिनेटआव पास जानाय लोगो लोगो आसाम एसेम्ब्लियावबो बियो जाहाथे मोजाङैनो बारग'लांगोन, एसेम्ब्लियावबो बियो पास जानानै थांगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो आसाम एसेम्ब्लिनिफ्राय पास जानानै थांनाय लोगो लोगो बेखौ पार्लामेन्टआवबो बेखौ मोजाङैनो मोजां बारहोगोन, पास जागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों आरो जों सरकारनि फारसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जों बेखौ आसा फारिनानै थादों आरो जों खावलायो, खर' गंग्लाय खावलायो। दा बेबायदिनो गुरुदेवनि बिहोमाखौ बयबो मिथिखागौ आरो बेफोर सरकारनि बे मोजां गिदिर पदक्षेप बे हाबा मावनायनि गेजेरजों गुरुदेवनि फिल'सफिया गोसारनांगौ आरो अब्ला सरकारा बेबायदि गिदिर गिदिर गुरुदेवनि मुङै बे हाबाफोरखौ मावनायनि गेजेरजों गुरुदेवनि फिल'सफिया आरो गोबांसिन जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव एबा मुलुगाव गोसारनो खाबु मोनगोन होनना जों मिजिंथिदों आरो गुरुदेवनि फिल'सफिखौ बयबो मिथिनांगौ। दा बेबायदियैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फारसेबो जों रोजा रोजा साबायखर, जिहेतु बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो गुरुदेवनि 18 एप्रिल जोनोम सानखौ बन्द' बिथांमोनहा खालामो, हलिडे होयो आरो बिटिआर सरकारनि जेनाखि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा 18 एप्रिल गुरुदेवनि गोथार जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथाङा मोनसे मोजां पदक्षेप लादों आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ जोनोम सान फालिनायाव मोजां जानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो जोनोम सानाव बिथाङा 10 लाख रां अनसुंथाइ होयो। बिनि थाखाय जों बिटिआर सरकारखौ जों रोजा रोजा साबायखर गोरबोनि मान होयो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय। आरो बेबायदि सरकारा मोजां बेबायदि गुरुदेवनि मुङाव मोजां हाबाफारि लालांबाय थानायखौ जों अरायबो खावलायो आरो गुरुदेवनि फारसे बे मोनसे गिदिर श्रद्धान्जलि होनाय जाबाय होननानै जों गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनिफ्राय जों बिबेसना खालामनाय जायो।